ओइ आबै देना मोनसे बाथ्रा बुं। नाङा बुङा गोजानाव था। देना आबै खोन्था आंबो खोनासंनो मोजां मोनो। खोन्थानांगौबा नोंसालाय मानोथो लेखाखौ मोजां फराया? जागोन आबै जों दिनैनिफ्राय मोजां फरायगोन ना। नों जोंनो मोनसेल' सल'बाथा खिथा। फरायमारगोन ना? फरायगोन आबै फरायगोन। फरायमारथारगोन ना? औ। नोंसोरनो आं दिनै मोनसे मोजां काहानिखौनो खोन्थागोन। मोनसे समाव जोंनि गामियाव नोंसोर रलाय बिदि मावबाय थाबा नाया बोरै नांगौ? फैगोन आं मा खालामगोन नों? नुवाखै नाया दासो अरांदोंमोन। आं नोंनि थाखायबा नेबाय थानांगौ। आंनि थाखायबा नोंहा टाइमानो गैया। ओरैनोबा बुंबाय थायो बेनोलाय आं मोजां मोनो र' नोंखौ। फैल' नों। ओइ गोलैबाय नामा? दुखु मोनबाय नामा? दाबो हरनायखौ देखायनो लादों नाङा आंनो थां नाखौनो मोनहैबाय इस था। माखौबा ओइ बामगोन आं थाबायनो हाला। आं बामनो हाया। सानजोब्बाय। बामगोन आं बामा माथो आं। थाबायनो हाला आङो सानजोब्बाय। नों आंखौनो बामनो हाया। थौ थांसै। थौ ए बोरसिया बावजाया। Rumah tonton Lila enggak? नों आंखौ बेसेबां मोजां मोनो? बुरजा नों आंखौ फाग्लिसो खालाममारबाय दे। थांदो न'आव मोनबाय। ओइ गाबोन फुङावनो फैखा मन्दिराव थांनांगौ। औ जागोन दे फैगोन।
सफैद' थाब फै मासि गोबाव थौ इसोरनाव मा बोर बिखो मा बिनो बिब्दिनो जों सानैनि मोजांनि थाखाय नोंलाय आं बिनोनो बावबायसो फै बिनाबाथाय र' आं बिहैफिननि नांला फै थांसै र' आं साइकेल लायनि
खोनासंनाय बिनि माबा मोनसे हरलाय बे फाग्लिनि थाखायनो मन्दिराव फैनो हाला बेनो होना जेबो मोना बाद दे फै